रां थांफिननाया बे सोरबा आं बुंनाय सोरबा बिश्वजित सारा बुंनाय सोरनिबा बुंनाय दं नङा बे लेखायावनो 250 crore जे थांफिनबाय बे लेखायाव नोङो आनस्पेन्ड फान्ड माने बोसोरनि फैसाखौ बोसोरावनो बाहायनांगौ नों बाहायनो हायाखैब्ला नोङो बियो बाहायनो हाया मा नों बे जोब्बाय बियो नङा होमबा बे जोब्बाय फैसाया बेनो थांफिनबाय नों एकाउन्टाव जमा जाहैफिनबाय नोङो बोसोराव नों बोसोरसेनि फैसाया नोंहा 720 crore फैदों नों जुदि 200 250 crore बाहायनो हायाबा नङा होमबा थांनाय खनसेयाव 350 crore 350 crore थांनाय 24-25 आव आरो नैबे 23-24 आव आरो 24-25 आव 250 crore नोंथांमोना बे लेखाखौ नाय बे लेखायाव दङ बाहायनो हायै दिनै मानगोनां बिश्वजित दैमारी बिथाङा बुंदों दे नों बोरै बाहायालासिनो थानो हायो फैसाखौ नङा होमबा बोरै बाहायालासिनो थानो इमान खामानि दङ एसेबां खामानि दङ जे स्कुल रिपेयारिंनिफ्राय लानानै एडुकेशन क्वालिफिकेशननिफ्राय लानानै माबा लामा रोड रिपेयारिंनिफ्राय लानानै गोदान लामा बानायनायनिफ्राय लानानै दिनै गोबां मावनांगौ खामानि दङ नों बोरै फैसाखौ बाहायालासिनो थानो हानो बेबो बोसोरसे बोसोरनै नङा जागायजेननायनिफ्रायनो फैसा बाहायनो हायाखै 2 लाख 24-25 आवबो नोङो 250 crore बाहायनो हायासै फैसा थांफिनबाय बे बाजेटावनो दङ बेखौ सोरबा बुंनायजों नङा बे लेखाखौ नायनानै बुंदो आरो बिसोरो बाहायनायाथ' मा मिथिबाय आं लेखाखौ नोंसोरनो बेयावथ' गैला नै बै बेगाव थाबाय आं दा होगोन लेखाखौ बिसोरो ट्रेन्सपर्टनि फैसाखौ 60 crore आसामनो हरफिनदों मिथिबाय 60 crore आसामनो हरदों ट्रेन्सपर्टनि फैसा मानो हरदों जों मोननांगौसो लाबोनोसो नांगौ नाथाय गभर्नमेन्ट अफ आसामनो 60 crore फैसा प्रमद बर'नि गभर्नमेन्टआ हरफिनदों मानो हरदों मावनो हायाखै बेबायदि मावनो हायैखौ माखौ मानि थाखाय मावनो हायाखै नोंहा दिनै नाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट नोङो बाजेटावनो दङ बिटिआर एकर्डनि किसुमान दफाफोर दङ नङा होमबा नों फेरगावनि खेराइसालि बेखौ मावदोंबा बा बबेबा मोनसे नोङो जोंहा मा होनना बुंगोन जेसेबां माने रोड्स कन्ट्राक्टरनि लिस्ट बानायो बेफोर गासैबो दिनै नों इउटिलाइजबो खालामनो हाया रोड्सखौबो नोङो कमप्लिट खालामनो हाया आरो हायैनिबो कारन दङ नों अन्थाइ मावलानो बन्द जायोबा नों बोरै खामानिखौ मावनो अन्थाइ मावलानो बन्दमोन नै 6 मास बन्द जाबाय उदालगुरिनि अन्थाइ मावला नों बोरै फैसाखौ बोरै इउटिलाइज खालामनो नोङो लामाखौनो जुदि खोनो हायाबा अन्थाइ लाबोनानै जुदि अन्थाइजों नों लामाखौ जुदि ग्रेभेल खालामनो हायाबा नों बोरै बेखौ मावनो नोंहा डिमान्ड हरनो हायाखै फैसाया इउज जायाखै फैसाया ओरैनो थादों बाजेटआ थांबाय यारा जोबलांबाय बाजेटआ जोबलांबाय